रोङा जायोनो नै बेबायदि थुबनो रोङाखै आरो दिनै गरम बोथोरजों जेनेबा बांसिन गरमबा थुबनो रोङा जायो होननानै बुंदों आरो नै बिथुब खानांगौ नोंसोरो खायासै गाइस खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दं ना वेलकाम टु अनजालि बसुमतारी ओमफ्राय दिनै जों एम्फौ फिसाया 20 दिन जाबाय 20 दिननि सानब्रै जागोन दिनै जों हमनाया थिदो बिदिब्ला माबोरै खालामो एसेल' दंख' ओमफ्राय मैयाथ' मोनबाय आधा ओमफ्राय दिनै आरो जिरगोनबो जोङो दाखालिनिखौ जिरगोन आरो दिनै बिथुब खानायखौबो देखायगोन थिदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांदों माबोरै जोंनि एम्फौआ माबोरै जानो माबोरै खागोन बिलाइनिफ्राय आरो माबोरै जों फानग्रोगोन आरो गिदिर नाथाय देखायनो जानाय नंला थुदो थालिर बिलाइनिफ्राय खादों आरो नै मोनजासिगोन समबारै गाबोन मोनजागोन बेखौ अर्डार हरदोलाय सोर जानो नै गाइस बेबायदि मासे मानै जेनेबा बाहा लुनो रोङि थायो नै मानसि बायदि बेबो हाबा जानो रोङि मानसि बायदि आवलुरि नै गाइस आरो नैबे मैया जिरनायमोन मैया देखायनो मोनासै दिनैनि बे नै गाइस गरमाव लायनो थुबनो रोङा जायोनो नै बेबायदि थुबनो रोङाखै आरो दिनै गरम बोथोरजों जेनेबा बांसिन गरमबा थुबनो रोङा जायो होननानै बुंदों आरो नै बिथुब खानांगौमोन बिसोरो खायासै गाइस गरमाव एसे बिसोरबो गरम जायोना नै थुब माबायदि जाथारदोंना मोनबाय आरो ओरैनो मोनबाय आरो नै मैया बिथुबजों खाजोबनो हायो मादै बिथुब नांना थादों नै मैया नालायाव दोनसै नै लासै नै गाइस बिथुबखौ माबोरै खेलां होनदों नै गाइस हमगो हायाखै गरमाव थुपुरिबो जायोनो जानाया बहुद जायोनो मोननायाबो मोनोनो बहुद थुपुरियाबो एम्फौनो बिलाइ होबाय नै दिनै बिसोर फिसा फिसा जुथिया बिलाइखौ एसे एसेल' जा मोनथाम मुथा जादोंहाय गाइस बिलाइखौ मोनथाम मुथा नै गोलैलायना दङ नै गाइस बिसोर मोननैल' मुथा थिं मानो बिलाइ एम्फौ मेला माबा मोनजानाय नङा माथो बिलाइ मोनजानाय नङा इदि थाबा नोंसोरो नै गाइस दे बिदिब्ला गाइस एम्फौआ आरो बियो बुधबारफोर मोनहैगोन ओमफ्रायो दिनै गाबोन जोबनो हागौ दे बिदिब्ला गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब हो दिनै बाहाया बैलाय साबस्क्राइब लोगोफोरनो शेयार खालामना हो दे बिदिब्ला बाय बाय